Hello guys, welcome back to my channel and my new video guys. दिनैहाय आलासि जानो नागिरदों जोंहा आमाइमोन ना। नैयाबो सना फैलाय फैलाय सना फैलाय। सनायानो लान्था जाबाय गाइस। फोथा गोजा जाथुलायबावनाय मुथु लान्था जाबाय ना। बहाय थांनो नागिरदों? हाथायाव? हाथायाव नङा दा? हाथायावसो। मुथुआ बोरै? आयौ सान्दुं, आयौ सान्दुङा ना। आयौ सनाया एकदम थांदों नै बिबैजोंल'थार। आयौ मुथु एडभान्सखौ नायलाय, गारि गारि खाथियाव दंहैखायो। ओमफ्राय गाइस, दायो थांसै। नायलायबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ। मुथुमोननि बिमाबो थांगोन दायो। बैयाव दोङो। गय जाग्राखौ लांफाला, गय जाग्राखौ लांफाला। गावनासो नांसिनदों। नों सोरजों गाखोनो? आंखौबोनो। मादैजों ना? माबेयाव गयजों? मादैजों। आबैजों जोंजोंसो गाखोयो। आरो? सनु सफैबाय गाइस, सफैबाय नै। दायो फैग्रोमोना नै थाइजौआवसो गोलैगोन। नांगोन नांगोन इसोर गोलैदों सानगुलायबावदा। ओइ बाजैया नै बिबैया नै। गथ' खनदोंमोन बरिया मोनगोन। दोनदो दोनदो, नैबे गोजांसो नैबे बरिया बेयो। जोंहा बाजै मोननाव थांग्रोसै नै। बाजैया थादो बाजै, जोंहा बैयाव थांसै। लोंथ'ला बाजै, थ' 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 नै जस्ट थांथारनांगौ खना खना बिसिना थिख्लिफोर। थ' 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 लान्था लान्था साखाल नायगासिनो माबायावनो। थ' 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 स्कुलखौ नुबाय, स्कुलखौ नायनो फैदों सना नै बैयो स्कुलाव। आयौ बोरैबा नुखायो। नुबाय, फैदो थांसै। नुबायबा फैदो। थ' ड्रयिं खुसुमगासिनो नै। रोङो रोङो जानो रोङो। हिर'स। देलाय। जिदि सना रोंखायोना? जिनो रोङो रोङा? ओइ हा जानोसै। रोङानो रोङा। जिनो जिनो अ। सानजानासो गोदैथार होनानैखौसो लादों आं। आं नै। जिनानै जादो। मुथुआलाय मा बासिगासिनोसो दाबो। लाबो आनै, आं बासिखाङा। जिरनांगौ दे आनै दे। ए जिर, आं जिरनायखौ जाया नङा दा, आं जिरनायखौ जायानो। सानजानासो गोदै होनबाय बे सोनाबना गोखै। आं जादो। जिरनायखौ जायानो मालाय। दाबो बासिखाङा नुवाखै दालिमिया। जोंहा दायो फैग्रोबाय नै सोंनांगौ। ओमफ्राय माबा बिस्रा आनै मोननाव साहा लोंबोबाय आइजों आब'जों। मा जादों? गेसावसोमोन बुंहरजायोमोन नै। गोदै गोदै सना मुथु गोदै नङा। बिस्रा डाबल डाबल साहा नै आनै उनाव लोंनानै फैखांनानै बिसिनाव ए आनै आनै होनलायगासिनो जावलियासो। आइ आं मिथिया सोमोन्दोफोरखौ। नोगोर बिस्कुट प्लेटसेखौ जाजोब्बाय बिसोरो। सनायावहाय फैदोंब्रा। सोरनाव फैदों? हाथायावल' होनो नालाय उन्दैया नै बेदर ला सनाना गासिबो जोब। सनानि बाहागजोब बे गिलासनाबो जौसो। जौआबो सनानि, जौआबो सनानि। लायनो जगना बे जगनिया जौसो। सनाखौ थगायनायानो मेवाइजों माबाजोंनो अमा खालि गान मुथुआथ'। जादो बेदर जादों। ओमफ्राय आं थाइजौ खाजि जादों। नायदो ओमफ्राय बेदर जाखांनानै सेफोर जोब्बाय। ओरै नै जौ लोंगासिनो। आयौ एकट्रिसा फैबाय हनै नावलाय आब' फैबाय हनै। बानलु गोसा दोनबाबो खोथाखौ मानिया आं। बिजाय नायगासिनो बैयाव नायलाय नै उन्दैफ्रा नै आयौ नै। आयं आनै होनगासिनो दे आयंसो होनबाय। बेनि बिब' ओमफ्राय आलदा आलदासो नायलाय बिब' बिनानाव बायदिखौनो। आंबो फिसाना आंजोंबो समायो आरो नै बेदर जाबावनो नागिरबाय फिसाना जौजों नै मबाइला। आं लाबाय गोदान। मालाय जि आसा खाबाय सार्ज होग्राया नै। लाबोगोन होननानै। बे टाइम खिथिलायबावगोनदां र' खिर' आं नायनो दे। आयौ नै र' ब्रा र' आं नायगोन केमेराया नै नायथारालै सनाया। मुथुमना ओंखाम जाबाय। नायनाया बेयाव उदखारिसिनबो नायदों नै आमाया। ओमफ्राय बेहा मा होनो उदखारिनि माबा राजकुमार जाग्राया नै बेनिनो बिनानावसोना बियो। बिनानाव नङा, बिब'। आयंआ बिब' देरसिन। बिब' देरसिन। ओमफ्राय नैबे आमाइ। आमाइ। आमाइनिफ्राय नैबे ए जोंनि मादार। मादार इन्डिया। आय मादार इन लबावनो मादार इन्डिया। आइनि बिमा। नैबे आयंनि बिहामजो बियो, आयं फिसाला देरसिननि ना, फिसाला देरसिननि बिहामजो। गाइस, दायो दै लानानै फैदों जोङो। बिसिना दैया आइरन गयो नालाय, ओमफ्राय दै लांबाय। नै लामाया जा गोजानखा हाग्रा बारि। नै ओंखाम जाबाय दायो। नै दै लाङासै माइनावा। दाबो लोंखाङा नै बेहा, दासो फैदों नै बेहा, दासो खोनाहैदोंदां जों फैनाय, ओंखायनो दासो होथारदों। आमाइनि फिसाला, बिनि फिसाला बियो देरसिन। जौगारबाय। जौगारबाय आरो जौगारबाय, जौगारनायखौल' खिथायो बेहा। गाइस, जोङो ओंखाम जाखांनानै दसे बेरायफैदोंमोन आरो बोरै संफिनाय थाखुमालायथारदों नायलाय। ओमफ्राय दायो थांफिनसै। बोरै संफिनाया थाखुमाय मुथु फैदो सनाया जोंनि सना। ओमफ्राय दायो आमाइ मोननाव थांसै, ओमफ्रायसो न'आव थांगोन। आमाइ मोननाव थांनानै एसे मा मा मोनो नायसै, ओमफ्रायसो न'आव थांगोन। फैदो फैदो फैदो। जोंनि न'आ अबाव गाज्रि नालाय जासे जानानै लाला जोबबावो। गोरान। खुमब्राजों अमाजों, अमा बेदर मेजेम। आयु मेजेमखौ मानो लाखो? नारजि जानो जारलासोलै बिसोरजों। नै दा दादाया दासो फैदों। बे दादा मिथिंगानि फंबाय बे बेयो। बुकिं खालामखाबाय। बे थाइजौआ सोआसै, थाइजौआ सोआखै, हानबावनांगौसो थाइजौआ। ओमफ्राय बिसिनाव थांसै नै, बिसिनाव बिसिनाव आलदा आलदालाय नै न' मोनसेयाव साहा लोंहैनो नागिरदों। बैसिनाव गारि साबिखौ आं मिथिया, बहाय दोनदों दा? एसे दोनदों। माबा गैया, थाव गैया। गारि थावानो गैया। थावा बेबा बबाय दङ, हनै लायसैमोन। बरिया जाखादों नै। रिजाबाबो हाया ओमफ्राय औ। आयौ थाइजौ देनजार गिदिर गिदिर नालाय, नुवाखै मबाइलावनो। ओमफ्राय नोगोर गिदिर गिदिरखा खिन्थु गोदै। आयु नुवाखै ओमफ्राय मबाइलाव थाइसेबो नु एलाय नै, ओमफ्राय फिसा फिसासो नुदों। थाइजौ ओंखाम दं। थाइजौ ओंखामा गोखै जाया दे, गोदैल' जायो। नुवाखै दाबो मोनफैया बिस्रा। आं सिगां सिगां खांबाय, ओमफ्राय जों फुल नुबानो लुगैखायो आरोखि ना। नै लानो नागिरलायबाय। ओमफ्राय नैबे आलदा। ओमफ्राय थांजाया औब्रा औब्रा। आंनाव। बिसोरखौ जानो बिदोलै। होद जायालै, गोरलैसो जामबि माजानै। रायलायखुमागासिनो नालाय बिसोरो सानैजों। आयु मिथामुरि आ मिथामुरि थर जोंनाव थांफा दे, थांफाया बे मिथामुरि बिब' निथामुनिसो नामा? निथामुनि मिथामुरिसो होनो, ओमफ्राय ना मिथामुरिसो होनो। जि खाख्लुमगासिनो बे उन्दैया। दाबो लोंखाङाखै। आयु नायलाय नायलाय, लाजिथारासैबो सनाया। आयु दे हानदो हानदो दे, लाजियासै होननायखौ लाजिलायबावगोन। बाय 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 बाय, दा थांसै दायो। थ' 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 मोनालाय बोनालाय ओमफ्राय जोंना बोरथि गयालाय बोरथि। गाइस, दायो थांसै जोङो नैबे दानसोर मोननाव। आं बायदिसिना बायदिसिना लायनो नागिरदों आरोखि, माने फिथाइ सामथाइ नुखाय फुल लानाया। न' खाथिनि मानसियानो दिनैसो फुल लाफानो टाइम मोनदों बेहा। ओमफ्राय दायो थांसै लानानै। आं गय जानाया बुरि बायदि जाखायो। देरसुङा नायलाय, देरसुङा आंजों रायलायलायथाराखै। ओरैलाय ओरैलाय। आजामोनबो लांखांबाय ना। नोंखौ बिथिं नुवाथ' आजा। हाय होनलाय दे, हाय होन, हाय होन दे। एसे लाजिलायबावो नै दादा गाखोदों सिरिगोन। हरि बाबा, हरि बाबा मोनबायथ' नै। सालानियाव। आनैया नै, आनैया आया नै। हनै हनै ना, हनै ना। आनै। आनै होनबा। माखौ नावलाबायना। आजाया नै प्रिन्स ओइ। दे बाबा हाय होन। राजकुमार ना ओइ गाबोसो नालाय बियो। आं रायलायबा आजा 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 नावलाय नावलाय। आनैसो आनै। दासो नुदों, दासो नुदों ना नोङो? माबा। आं नोंनाव मोनाव जा। ओहो दासो नुदों नै। ओंखामबो जायाखै। नै दालिमा बिसिना आयसो नै खहिखा बि दालिमा जाफैनांगौलै आंनो दोनखा आं मिथिखाया खोनाखाबाय बेयो नो मा बेयो मामोनलै बाजै बेयो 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 गेस थिंखिनो खान्थाल गोमोन जाखांबावबाय होनदों औ बानलु थफा बिफां लांनो नागिरदों नै दायो दाङा माबा बे खुदुनासो नङा होनदो दाङासो बियो खुदुनानो माथो एखेथार एखे ओमफ्राय बेहा आलदासिन भिटामिन जायो नोंहा जाबा जागोन ना जाया साबसिन बेहा जानो माबानिफ्राय खुदुनानिफ्राय नै दासो नै थांहां जाबासो जोंनि आमाया बेनोमोन होननानै जावैसोनो खिन्थानो मोनला आयौ जाबाय जाबायलै नाङालै इलाय आमाय लोङा आमाय लोङा नोंहा इलाय दङ मेरला हनै थांनो ओंखारबाय नै ओमफ्राय लांखाबायना थाइजौखौ बेयाव मा लादों बाजैया फाथै फाथैखौ नों बुरजा लाखाबाय मा मा हरलाजोबखोथाय ओमफ्राय जोङो माबा लायासै लिसुखौ लायासै जोंनावनो दंखायो बे दंबावो नै लिसुआ फांथाम दंमोन बिसिनाव बेयाव दं गय जागौमोन ना ओमफ्राय दायो गय मोनजाबोआसै सनाया थांब्रैबायमोन हारसिं फैदो बिसिनाव हाबहैसैबा बिसिनाव फैदो बिस्राबो खुरमा जायो आरो बिसिनाव थांगासिनो बिफाङा बरियालै बे बिफाङा ओमफ्राय गाइस नै बिसोर नोगोर साहा लोंबाय ओमफ्राय आइयाबो आरो थेख्लिफ्राबो होफाथारदों साहा लोंनाया मोना जाबाय आयौ जोमग्राखौ आं माबायदि जोमदों नै कलेज मोनखाबाय आं एकदम इउनिफर्म गाननाय बायदि बाय बाय जादों बिसोर आरो थांसिगोन बर' थांसै थांदो मालाबा थांगोन आं बेहा ओरैजाय थांसिगोन जों ओरैजाय नुदों जोंना एक्ट्रेसफ्रा। मा मा जाला जोबगोन नैलाय नोगोर बायसि बायसि लाजाजोब्बाय बेना फुलजोब नै सासे गाखोबावबाय नों गाइस दायो न'आव मोनफैबाय नै मोनालायथारबाय खोमसि जालाजोब्बाय। स' गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so माच। मनिया एकदम नुजानो लुगैदोंनो गाइस नै हाय नुदो हाय नुद ओमफ्रायो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much. So guys next भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय।